जौगानाय समानथाय सोंथि 4.1 नि सोंथि सेनि पार्ट नाम्बार 3। पार्ट नाम्बार 3 नि सलुसन। जोंना कुइसनाव बुंदोंमोन गाहायाव होनायफोरा जौगानाय समानथाय नंगौ नङा नायग्रोम। जौगानाय समानथाय नंगौ नङा नायग्रोमनांगौ। 3 नम्बर कुइसनाव दङ x minus 2 x plus 1 x plus 1 x minus 2 x plus 1 समान समान x minus 1 आरो x plus 3। सलुसनाव जों कुइसनखौ खनसे लिरना लाग्रोबाय। लिरखांनायनि उनाव जों मा खालामगोन, नैबे x आ नैबे x plus 1 जों खनसे सानजाबगोन। x आ x plus 1 जों खनसे सानजाबबाय। बिनि उनाव नैबे minus 2 आबो x plus 1 जों खनसे सानजाबगोन। minus 2 आबो x plus 1 जों खनसे सानजाबगोन। समान समान आगदानाबो बिदिनो नैबे x आ नैबे x plus 3 जों खनसे सानजाबगोन बेबायदि, आरो नैबे minus 1 आबो बे x plus 3 जों खनसे सानजाबगोन। minus 1 आ x plus 3 जों खनसे सानजाबगोन, बेखौ बिदि लिरबाय। दानिया बिनि उनाव सानजाबबाय, x जों x सानजाबबा x square, बिनि उनाव x जों plus 1 जों सानजाबबा plus x, थिग बिदिनो बेनाबो minus 2 जों x जों सानजाबबा minus 2x, minus 2 जों plus 1 जों सानजाबबा minus 2 समान समान ओरैहाय x जों x सानजाबबा x square ना x जों plus 3 जों सानजाबबा plus 3x, थिग बिदिनो minus 1 जों x जों सानजाबबा minus x, बिनि उनाव minus 1 जों plus 3 जों सानजाबबा minus 3। बेनि उनाव दाना जोंहा मा खालामगोन, x आव समान समाननि आगदाथिं थानायखौ जोंहा बे समान समाननि आगदाथिं थानायखौ जोंहा समान समाननि आखिथिं लांजोबनांगौ। आखिथिं लांजोबबा गासैनिबो सिना, गासैबो बिदाबनि सिना सोलायलांजोबसिगोन। जों बेखौ खनसे लिरग्रोबाय, x square खौ लिरग्रोबाय, बिनि उनाव plus x खौ लिरबाय, बिनि उनाव minus 2x खौ लिरफिनबाय, बिनि उनाव minus 2। दानिया जों ओरै लाबोबाय, x square आ समान समाननि आखिथिं फैबा जोंना minus x square जाबाय, बिनि उनावहाय plus 3x आ जोंना मा जाखो minus 3x, बिनि उनाव minus x आ plus x, minus 3 आ जाहैबाय plus 3 जाहैबाय, समान समान ओरै मा थाखो 0। दाना जोंहा महरसे बिदाबफोरखौ बासिबाय। महरसे बिदाबा बेहाय दं नै x square आरो x square, बेना मोनसे सिना प्लास आरो मोनसेना माइनास, बेबायदियाव जों मा खालामनो हायो, दाननो हायो, केनसेल। बिनि उनाव महरसे बिदाबखौ नागिरबावबाय, नैबे x दं, नैबे minus 2x दं, नैबे मा दङ minus 3x दं, नैबे मा दं x दं। दा बेखौ बानायबा मा फैगोन, x आरो minus 2x, minus खालामबा बेसेबां जागोन minus 1x, minus 1x जों 3x जों minus 3x जों बेसेबां जागोन minus 4x, minus 4x जों आरो plus x। बेयाव जोंना फैबाय नैबे x, बे x आरो बे x खौ खालामग्रोदों, बे x जोंना मा जाबाय 2x जाबाय, 2x बिनि उनावहाय minus 2x आरो minus 3x मोननैजों मा जागोन minus 5x, बिनि उनावहाय थादों बिदाबा minus 2 आरो plus 3 दं, minus plus जोंना मा जागोन माइनास जागोन आरो सिना देरसिना थागोन, 3 आ देरसिन, 3 नि सिना थाबाय, 3 निफ्राय 2 खौ माइनास खालामो जोंना 1x जाबाय। बेनि उनावहाय जों बेखौ खालामनो हागोन, बेबो महरसे बिदाब 2x आरो minus 5x plus minus जोंना माइनास जागोन, 5x आ देरसिन नालाय बेनि सिना थागोन, 5x निफ्राय 2x थांबा जोंहा बेहाय 3x जागोन, 3x plus 1 समान समान 0। बेयाव जों नुनो मोनबाय x नि डिग्रिया 1, बेनिखायनो बेयो मोनसे जौगानाय समानथाय नङा।